खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय आं नोंथांमोननो मोनसे निउस होनो सानलायबाय आरोखि ना। नैबे मानसिखौ नायनानै ला, बिथाङा जाहैबाय एक नम्बर काराप्टेड मानसि दै, काराप्टेड मानसि। बिनि नामानो जाहैबाय दीपक बसुमतारी। नोंथांमोना मोजाङै सिनायनानै ला। माने बे मानसिया खालि फैसाल' नांगौ आरोखि ना। सिगां मानसिया BPF कामोन, UPPL आव फैबाय, UPPL आ सरकाराव बायबाय ना, BPF जों थांनो नागिरलायबाय, थांबायबो माने ना। बाथ्राया ओरैबायदि जादों, आं नोंथांमोननो मोजाङै फोरमायलांनो आरोखि ना। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांजोबबा मिथिगोन आरोखि दै। मानसिया BPF आवमोन, UPPL आव फैबाय, UPPL आव थानानै बिथाङा बिराद सुबिदा मोनबाय आरोखि। हा बायबाय, न' लुबाय, साख्रि मावबाय, थाखा फैसा खामायबाय ना। लास्ट बाराव मा गारि गंसे बायनानै लायबाय आरोखि ना, फाइनान्सआव। बिनि गारिया फाइनान्सआव दै रायजोफोर, नोंथांमोना गोसोआव ला, फाइनान्सआव बिनि गारिया। दा फाइनान्स सुख'नांगौ, सुख'नो हाला। हौवानि हिनजावनि बिथननि फैसायाबो थोला, नङा होमबा। UPPL नाव बिबाय, UPPL आथ' सरकाराव गैला, नोंनो बोरै हरबावनो, नङा होमबा। हराखिसै। दा बेखौ गाज्रि मोननानै बियो BPF जों रायलायबाय। BPF जों रायलायबाय, आं एथ' मानसि लानानै थांगासिनो दङ नोंथांमोनजों, नोंथांमोना आंनो ओरैबायदि फैसा हर, बेबायदि आरोखि ना। दा बेनि थाखायनो आं खावलायहरो दै रायजोफोर, नोंथांमोनाबो बेबायदि मानसिनिफ्राय साबधान जा। खिन्थु नोंथांमोनखौ लांनानै बियो थाखासो लाबोगोन BPF निफ्राय, नोंथांमोना जेबो मोननाय नङा। बियो मा दाहान्दा लानानै माने दा मानसि सोगासिनो दं, जों मोजां मिथियो। बिनि गारिया फाइनान्सआव नालाय, फाग्ला बायदि जानानै दं बियो। बबाव मोनगोन बबाव मोना। हौवानि हिनजावनि बिथननि फैसा थोला, नङा होमबा। UPPL आव बिबाय, UPPL आ हरला, BPF जों लोगो जाबाय, नङा होमबा। आं जइनिं जाहैसै, एथ' मानसि लानानै आंनो एथ' फैसा हर, नङा होमबा। दा BPF आथ' फैदो होनखागोन, नङा होमबा। BPF आ लेंहरबाय, फै नोंनि मानसिखौ लानानै फै, फैसा लानानै थां। थांबाय, मानसि गैया रावबो। मानसियानो थिग नङाबा सोर थांफागोन बेजोंलाय, नङा होमबा। रावबो मानसि गैया बेजों। दा मानसिखौ नुवाखिसै, BPF आ बुंबाय, बोरो नोंनि मानसिया, नङा होमबा, बोरो नङा। माने मानसि लानानै थांनो होनबाय नालाय, मानसि लानानै थांनो हायाखिसै। बिसोरथ' सोंखागोन ना, मानसि लाबो, फैसा लानानै थां। दा बियो बे फैसाखौ लानो थाखाय आरोखि ना, मानसि सोनानै फैसा लानो थाखाय बियो माने ओरैबायदि फाग्ला जागासिनो दङ। माने जानला मोनला मानसिखौ नंखाय खोथा बुंनानै माने बुरखाय बुरखाय सोगासिनो दं आरोखि ना। मानो होननानै बुङोबा, बिनि गारिया फाइनान्सआव बोजाफिनगोन, फाइनान्स हरनो हायाबा। बिनि थाखाय बे खामानिखौ मावगासिनो दं आरोखि ना। बिनि थाखायनो आं खावलायबाय रायजो राजाफोरखौ, नोंथांमोना मानसिखौ नायनानै ला। आरो बिनि लिंनायजों रावबो जयनिं जाहैनाया थिग नङा आरोखि ना। लाब गैया, लाब गैया। नोंथांमोना बिनि लिंनायाव थांगोन, बेहासो फैसा मोनगोन। फैसा लाख लाख थाखा लानानै फैगोन नोंथांमोनखौ सोनानै। जों मोजाङै मिथिगौ बेखौ। बेनि थाखायनो नोंथांमोननो जों खावलायहरबाय, बे मानसिनिफ्राय सांग्रां जा, सांग्रां जानानै था आरोखि ना। BPF नि दैदेनगिरि माखासेफोरखौबो आं बुंहरबाय, नोंथांमोना बे मानसिनिफ्राय सांग्रां जा। खिन्थु बियो खामानि मावग्रा मानसि नङा, खालि फैसानिल'। फैसानिसो गिदिंदों नोंथांमोनाव, बेजों सासेबो मानसि गैया, नङा होमबा। नोंथांमोनाबो नायना, बेजों सासेबो मानसि गैया। दा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला दै रायजोफोर, नोंथांमोनाल' गोसोआव था, नैबे मानसिनिफ्राय सांग्रां जा। बे मानसिया मस्ट डेन्जार। नोंथांमोनखौ सोगोन, फैसा लाबोगोन, गावहा धन सम्पति बानायगोन, बे आरोखि ना बिनि खायदाया। दा आङो भिडिअखौ दोनथ'बाय, उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन। थेंक इउ, गोजोन्थों।